हाय लोगोफोर फुजा जानो थांसै जोंहा फैदो बार थाबाय थांसै फिसाजोखौ गोगोम देलायहोबाय फिसालाखौ लाबोफायासै लोगोफोर फिसालाया दा माबा माबि बिथारगोन ना ओंखायनो माबा माबि लाबोफागोन जाखायो लोमजाना दं गथ'आ बास्रा माबा माबि बिगोन होनखायो आरोना नङाबा गथ'आ लोमजाना दङ ओमफ्राय लाबोफायासै फैदो थांबाय थानोसै जोंना नै थाबायबानो मोनहैयो जोंना थौलं देग्लाय अखा हायाखै बिराद मोजां जाखादोंना आराम आजादि थाबायनानै थांनो हादों रिफे गथ'आबो बेरायनो मोननायखाय आराम जागलायदों सासेयासो लोमजायामोनबा जाखावखागौमोन दुर्गा फुजाया मोनफैबाय जोंना लोगोफोर गान दामदों आरोना इरादनो होमबाबो लानोसै आङो गान दामबाबो जोंना हारसा आदिबासि सब लगायनाय दं आरोना जोंनि गामियाव ओमफ्राय जागायलांनोसै आङो नायनो दे मा खेलिलाय कि खेल Malakah? Hah? Malakah? Bikin makan bikin. Lebih modern. Boleh pada dah. Urusan si manusia deh kayaknya. Yo madu wo. Kali silai, mabu lu fancy dong macam. Urusan gari fancy. Daudi khel. Daudi khel. Gelelai. Gelele. Gele deh. Dosa kortham aku mulu. Dosa kortham. Gelele dia apa yang mana? Ar korsi mana usah.
दस थाखायाव दावदै दै देग्लाय फुजाया मानसियानो गैयाना बोखांना लादोंमोन बे बुरजानो वा माथो ओरैजायना दाउ फेन्दा बेसांफोरलाय ए अमा बेदर हांनाय फानो मुला सेल जादोंना जायाखै नोंसोरना जादोंना दे दे लामायानो नायलाय ब्लकसो जायगायानो थोआ सोरो नै ओरैजाय अमा फायखारि ना फायखारि अमा फायखारि ना फायखारियासो सेल जादोंना माथो स्रि स्रिलै नोंसोरनि बेदर फाननाया हा दा मानसि स्रि स्रि बेदर फाननाया सुदोना ओरैजाय माथो स्रि स्रि नोंसोरनि बेदर फाननायालाय आरो स्रि स्रिथार ओरैजाय लालाय ओरैजाय मा दं ओरैजाय मिस्टि नांदो नाङाखै बेदरा मानसिफोरानो गैया फुजायावनो खालि जिरायनानै थाबाय मा नायनो थागोन जेबो नायनो जेबो गैया खालि खालि चावमिन मम' जानानै थांनांसिगोन ना अमानिल' फुजा जादों बेयावहाय माबे गारिखौ थिखोलायनो हायाखै गोसोआव नै ओरैजाय ना फानग्राफोरा होख'लायनो हायाखै नै बेदरनिल' फुजा जादों ना मार्बल गेलेनो मार्बल ट्राइ नायनि दे ट्राइ नायनि जिरो पागल औरत तुझे अक्कल है हाबगोन ना हाबाथाय दैब्रै मोनबाय आं मार्बल खेल गेलेनि लोगोफोर 10 थाखानि नै मोनगोन दे मोना मोनगोन मोनबाय गैया आरो खनसे गेलेबावदो 20 थाखा मोनथाम बेसे मोनखो जायखिया बेसे मोनखायोबा जेराव गैयाना दाउदै खेल गेलेनोसो फैनाय जाबाय दा मादि होनाय दहायलाय नुवाखैलै थाङो थांगौ एसे गोजानाव थादे गोजानाव थानानै बेखौ नुवाबाबो जायो ए जियावसो होयो जिरावसो हाबबाय नामा बिलाय मोनसेया माबा जादों मोनसेखौ मोनफिनगोन
दस थाखा दैसेल दावदै मोनबाय नै बायनायसो जाबाय बेहा दैनो हाबाय नै एसे मोजां फुथुलांबाय आयौ माथो हाखर बायदिथार जाबाय गोजोबफोर चावमिन जालांसै दहाय गेलेना मोननाय दावदैखौ जानोसै नै दे जादो दे जाना लाग्रोनि ओइ थिं बेखायना फै थिं दसे थाबायना फै ओइ थांना फै ओइ थिं थांना फै खोनाय बेखौ खोनायलाय दै लादो नामा ओं गारिफोरालाय बेसेबां गारिफोरा दखानिया मोजां सेल जादों सेल बिर बारा आन्दायलायदों बिलुन मोननो फैसा लाग्राया नै बिलुनर ओइ पानिसो मा गाज्रिखौ लाबाय बिलुन लाबाय आंनो बिलुन जिलापि मेथाइ लानोसै नों लागोन ना लाया मा लाखो लाबाय जिलापि दखान बेदर दखान मैगं दखानाल' थांसैलाय जोंना एबार cobaहाय नुनांगौ ओरैजायबो न'आव दं नै बेखौ खनसे गेलेनायनो फैलाय आं दाउनि खेल गेलेनि आं लोगोफोरनो बल दथाम बल दथाम 50 थाखा लायो 50 थाखा बल दथाम 50 थाखा बल दं ओमफ्राय दथाम बल दं ओमफ्राय बे सोलोंनो हायाव माने गोसो मोनसेल' थाबाय मोनसे गेलेनो हाबा दाउ मोनगौमोन नो गेलेनो हाया दा हाया आङो ओंखारबोबाय जोङो फुजानिफ्राय दा दसे फैबावनोसै ना ओंखाम ओंख्रि जाना फै फुजा
फुजानिफ्राय फैबाय आङो नै आङो मा मा लाबोगोन नोंसोरनो खोन्थानोसै आं लोगोफोर आङो फुजायाव मानि थाखाय थांदों नै अमा बेदर लाबोबाय ओमफ्रायो आयु गेमस्रिया नै ना लाबोबाय ओमफ्राय आरो इबो ना नै ना गोरै बेलाथि ओमफ्रायो मेथाइ सबाय बिमा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोननानै नायनायनि थाखाय आङो नोंसोरनि गासैनोबो थेंक इउ जासिहरनोसै लोगोफोर बाय बाय थेंक इउ लोगोफोर दोननोसै बाय बाय